खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दावहारु मानगोनां गारलाबाथा बसुमतारीनि 23थि थैनाय सान फालिनाय हाबाफारियाव आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ बाहागो लानानै खौरां बिजोङाव फोरमायो दि बिथां दावहारु गारलाबाथा बसुमतारीया सिगांनिफ्रायनो बर' माहारियारि बादनि थाखाय गावखौ बावसोमनानै गोबां बिहोमा होबोदोंमोन। बिथाङा समाज आरो हारिखौ गेबें आरो गोथों लामाजों हारि हिसाबै थांनानै थानायाव जेब्लाबो बिथाङा गोख्रोङै हाबा मावलांदोंमोन। बेनिखायनो हारिनि आरो समाजनि मोजां खामानि मावनायनि थाखाय बिथां मानगोनां गारलाबाथा बसुमतारीखौ दुलाराय बर' फरायसा आफाद दावहारु बिमुं दोननाय जादों होनना खौरां बिजोङाव फोरमायो आरो बिथांनि गोसोखांथियाव गोसोखां खाम्फा लुफुंना होनो थाखाय बिटिसि सोरखारखौ खावलायो। बड'लेण्ड दाबि सोमावसारनाय समाव मुंख्लं जानाय नखरफोरा एक्स ग्रासियाखौ मोनफुंनो नांगौनि सायाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। बिथाङा खौरां बिजोङाव बुङो दि थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 1135 बिएलटिनि माखासे सिगाङाव अनसुंथाइ मोनिफोर थालांनाय आरो एनडिएफबिनि 360 मुंख्लं नखरफोरनो थाबैनो फेस वेसआव अनसुंथाइ होनाय जागोन होनना खौरां बिजोङाव फोरमायो। लोगोसे बे बिथिङाव आसाम सरकाराबो जेबो उसुबिदा गैया होनना मानगोनां प्रमद बर'आ बुङो आरो गासैबो मुंख्लं नखरफोरा एक्स ग्रासियाखौ मोननो हायो बेनि थाखाय खामानि मावगासिनो दं होनना फोरमायो। आसामनि लखिमपुर जिल्लायाव पुलिस बिफाना ड्राग्स फालांगिरिखौ हमनो थांनायाव ओनसोलनि माखासे दुथां सुबुंफोरजों गाग्लोबजायो। बे पुलिस बिफानखौ गाग्लोबनायजों लोब्बा थानाय सा 50 सुबुंफोरखौ पुलिस बिफाना हमनानै लाना थाङो। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला थांनाय सानाव बिपुरिया सिङाव थानाय आहमदापुर गामियाव पुलिस बिफाना साद्दाम हुसेन मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो थांदोंमोन। साद्दाम हुसेनखौ हमनानै पुलिसआ थानासिम लाबोबाय थानाय समावनो पुलिसनि हान्जाखौ माखासे सुबुंफोरा गाग्लोबना साद्दाम हुसेनखौ पुलिसनि आखाइनिफ्राय उदां खालामो। बे गाग्लोबजानाय जाथायाव माखासे पुलिस फायखिफोरा जोखोम जायो। बे जाथायनि उनाव मैया लखिमपुर जिल्लानि एसपि आनन्द मिश्रा दैदेननायाव बे ओनसोलाव गोख्रों सिग्रोमनानै बे जाथायजों लोब्बा थानाय सा 50 सुबुंफोरखौ खायो होनना मिन्थिनो मोन्दों। गसाइगाव श्रीरामपुर पुलिस बिफाननि देरहासारनाय सानै आयेन बेरेखा मोसौ फालांगिफोरा पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै गंसे भिआइपि गारिजों माबा मोसौ लांखोमानो नाजादोंमोन। मोसौ फालांगि सानैया गसाइगाव महकुमा पुलिसनि गाहाय धीरेन कुमार डेकानि दैदेननायाव मोनसे हान्जाया बे आयेननि बेरेखा मोसौ फालांगि खालामनो लानायखौ हमनो हायो। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला मैया फुंबिलिनि समाव भिआइपि गारिजों मोसौ लांखोमाबाय थानाय समावनो AS 01 BG 4760 नाम्बारनि गारियाव माबा मोसौखौ बोखांनो हायो पुलिस बिफाना। बे जाथायजों लोब्बा थानाय सानै मोसौ फालांगिरि आशरफ आली आरो साइदुल इस्लामखौ पुलिस बिफाना हमनो हायो। बिसोरखौ धुबुरी जिल्लानि होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। आथिखालाव रायजोआव सानदुंनि हाव हाव दुंखावनाय थासारिनि गेजेरावनो रायजो राजाफोरा मोब्लिबनि जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। थांनाय माखासे दाननि सिगांनिफ्रायनो रायजोआव मोब्लिबनि जेंनाया नुजाथिदों। गोबां साननि दुंखावनाय आरो मोब्लिबनि जेंनानि थाखाय रायजो राजाफोरा सहायनो हायिलाय हालाय हाफाय जानायनो गोनां जादों। बे सहायनो हायि गरम बोथोरनि समावनो आसाम सोरखारा मोनसे थांखि लानो नागिरदों। रायजोआव सिगां समाव 1800 मेगावाट मोब्लिबनि गोनांथि जायोमोन, नाथाय आथिखालाव बे बोसोराव बारायनानै 2500 मेगावाट मोब्लिबनि गोनांथि जादों। बेनिखायनो आसाम रायजोनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया बुङो दि जोंनि रायजोआव नांगौ बिबांनि मोब्लिब दिहुननो हाया। जुदि मोब्लिबखौ गुबुन हादोरनिफ्राय बायनो गोनां जायोब्ला रायजोआव मोब्लिब बेसेनखौ 1 रां बारायनानै होनाय जागोन होनना बुङो। गिबि मन्थ्रिनि बेबादि बाथ्रा बुंनायखौ खोनानानै रायजो राजाफोरा गोजोननाय मोननाय फोरमायाखै। नोंथाङा नखराव गेस बाहायो नामा?
बे समाव मोनसे गोनांथार मिथिनो गोनां खौरां। आथिखालाव गंफ्रोमबो नखरफोरा नखराव संनाय खावनायनि थाखाय गेस बाहायखायो। गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। दानिया 30 सेप्तेम्बरनि सिगां नोंथांमोना जाय गेस सिलिन्डार बाहायो गासैबो आधार कार्डखौ गेस कानेक्सनजों लिंक खालामनो थाखाय IOC एबा इन्डियान अइल कर्प'रेसन लिमिटेडआ खावलायदों दि जुदिसो नोंथाङा गेस कानेक्सन लिंक खालामाब्ला 30 सेप्तेम्बरनि सिगां अब्ला गेस कानेक्सनआ फेलें जानोबो हागौ। बेखायनो सम थानायावनो बयबो आधार कार्डखौ गेस कानेक्सनजों लिंक खालामनानै लादो। BTC हाग्रा बिफाननि EM मानगोनां रनजित बसुमतारिनि मोनसे सुबुं अनसायनाय खामानि। थांनाय 2 सेप्तेम्बर खालाराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि मिस्लागुरि गामिनि रन्जन बसुमतारि आरो लावगि बसुमतारिनि नखरा मोब्लिब सुंद' संखनफाय जानायजों खामनानै सेवहांगार जादोंमोन। बे न' खामनायाव माखासे गोनांथार लेखा बिलाइ, रां रुफा, सि जोमजों लोगोसे बिथांनि फिसाज्ला सानैया फरायसालियाव लांग्रा साइकेल गंनैया खामनानै सेवहांगार जादोंमोन। बे दुखुनांथाव जाथायनि सोमोन्दै EM रनजित बसुमतारिया खौरां मोननानै दुखु फोरमायनायजों लोगोसे गंनै साइकेल बायनानै हरो जाहाथे गथ'फोरनि फरायसालि थांनायाव जेबो गोहोम गोग्लैया। 14 नं चिरां ब्लक UPPL आरो लाइमुथि प्राइमारि UPPL दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना रन्जन बसुमतारिनि दुखुथिया न'आव थांनानै नखरनि सोद्रोमाफोरखौ खौरां लानायजों लोगोसे EM रनजित बसुमतारिया हरनाय गंनै साइकेलखौ गथायनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। BTCनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ PNRD बिफाननि 2022-2023 मायथाइनि SOPD मावथांखिनि जोहै खुसेर बिदै सेबग्रा मेसिन राननानै होदों। मैया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाक्सा जौगाखां खोन्दोआव BTC सोरखारनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मोनगिरि बिथांमोननो राननानै होयो। बे राननाय हाबाफारियाव सा 30 सुबुंफोरनो गं 30 खुसेर बिदै सेबग्रा राननानै होनाय जायो। बेवहाय मोनथाम जौगाखां खोन्दो जेरै बाक्सा जौगाखां खोन्दोआव गं 15, टिहु बरमा जौगाखां खोन्दोआव गं 8 आरो दमदमा जौगाखां खोन्दोआव गं 7 खुसेर बिदै सेबग्रा मेसिन राननानै होनायखौ नुनो मोनो। BTC सोरखारनि बेबादि हाबाफारि लानायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा जोबोर गोजोननाय फोरमायदों। बावैसो साननैसो सिगां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै होस्रि खावनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दोंमोन। आरोबाव फिन बाक्सा निट गियानपीठ फरायसालिमायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहखौ बोखारनांगौनि दाबि खालामबावदों। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफोरजों लोगोसे एबसुआबो बाहागो लानानै 1 घन्टानि थाखाय खुद्रिसारो। गोदान भाइस चेन्सेलर थिसननो थिननाय दाबिजों लोगोसे थि समाव आनजादनि रिजाल्ट फोसावनाय, गासैबो सेमिस्टारनि थाखाय फरा बिजाब दिहुननाय, थि समाव आनजाद खुंफुंनाय बायदि बायदिफोरखौ लानानै दाबि खालामदों आरो जायनि थाखाय बेफोर जेंनानि थाखायनो गोबां फरायसाफोरा ग्रेजुएसन जानायनि आनजादनि रिजाल्टफोरखौ थाबै मोनफुंनो हायैयाव गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालियाव मुं थिसननो हायै जानांदोंमोन। नाथाय फारसेथिं गावनि गोसो बादियै प्रफेसार लाइस्राम लादु सिंहआ जाख्ल'नायनि दाय थासेयावबो गावनि गोसो बायदियै गावनि मणिपुर रायजोनि सुबुं बिसोरखौ एपइन्टमेन्ट होदों। बड'लेण्ड हालामाव थानाय गंसेल' बे मुलुगसोलोंसालियाव बड'लेण्ड हालामनि फरायसाफोरा फरायहैयो नाथाय बिसोरनि इयुनखौ खोमसि खालामनानै होदों होननानै गोख्रों दाबि खालामनायजों लोगोसे जेरैखि जायाब्लाबो प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ भाइस चेन्सेलर मासिनिफ्राय गोख्रोङै बोखारनो दाबि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।